खौसेथि बर' सुबुं आफाद संयुक्त बर' गणमंच इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशननि जा गुथि बोसोरसालिया जुथुमा बेखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव पान्जाबारियाव थानाय जों खुंनो मिरु आफादा 5/7/2023 मायथाइ गोदान बोसोराव लानाय जाबाय आरो बेनि थाखाय आं वर्किं प्रेसिडेन्ट जानानै जाखिनि जोङो खामानि मावनांगौ मोनसे कनफारेन्सआ जाफुंसार होनो थाखाय जाफुंसार जानायाव जाफोर माने हाबाफारिखौ मावनांगौ बे हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनाय जाबाय। जोङो आरो गेजेराव साननै दङ। दिनै गाहाय खुन्थिया गायनाय जायनाखि लाइ खुदा गायनाय बे गायनायाव जोंनि अथ'रिटिया जिहेतुके जोंनो दिनैसो पारमिसन होदों। दिनै माने बेवहाय बारा सप्तासे 2 सप्ता आगोलनिफ्राय बेखौ बाहायनो मोना। दा गेजेराव साननैल' दङ। साननै थाब्लाबो दिनै जोंहा जेखि मावनांगौ जों मावजोबनो हाबाय। जोङो खावलायो मिरु आफादा जि 22 गं माने जिल्ला कमिटि बे 22 गं जिल्ला कमिटिनिफ्राय जाखिनि डेलिगेट्स अबजार्भार कालचारेल ट्रप्स बिथांमोनखौ जि जायगायाव लाखिनांगौ बेखिनिखौ जों खालामबाय। जों बिभा भबन बिथांमोनखौ लादों बेफोरखौ लादों। कलाक्षेत्रआवबो जोङो मोनबाय, शिल्पग्रामावबो जों मोनबाय। ओंखायनो थाफैनायनि थाखाय निस्सय जेबो उसुबिदा जानाय नङा। आङो बानजाय आफादनि जानानै जोंनि मिरु आफादनि जानाय जिल्ला कमिटि बिथांमोननिफ्राय फैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसे जोङो 5, 6, 7 5, 6, 7 जानुवारि खालि जोङो मोनसे एक्जिबिसन मोनसे प्रदर्शनी जों लानाय जादों आरो बे प्रदर्शनीयाव बे एक्जिबिसनाव जों बर'फ्रा जाखिनि जायो ट्राइबेलफ्रा जाखिनि जायो मोनसे मिटिं कनफारेन्स बा एक्जिबिसनाव जाखिनि फानो बिथांमोना जगाजग खालामदों। बिथांमोना बुरजायै फैगोन। बिनि अनगायैबो गोबां जि दखान आरो असमिया गहनानि दखान गोबां बेबायदि इनस्टिटिउसन बा आफादफोरा बाहागो लादों। जोंहा मोनसे मानगोनां इउजि ब्रह्मनि जायनाखि डिपार्टमेन्ट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो सेरिकालचार बिथांमोननिफ्राय मोजां मोनसे रेसपन्स लोगोसे कालचार डिपार्टमेन्टनि जायनाखि मन्थ्रि मानगोनां मन्थ्रि बेजों लोगोसे माखासे जायनाखि डिपार्टमेन्टेल मन्थ्रिफोरनि जायनाखि सहाय बिसेसकय जोंनिया जयन्त मल्ल बरुवा फिजुस हाजरिका बिथांमोननि जायनाखि सहाय बिथांमोननि जायनाखि एडभाइस जोङो मोनदों आरो बिथांमोननिफ्राय जल जीवन मिशन बा अन्यान्य बिथांमोननिफ्राय जोङो मेसेज एडभाइस जों मोननो हादों। ओंखायनो बे कनफारेन्सआ मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स जागोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोनोम मोननायनि उनाव थांनाय 1.5 बोसोराव जोङो आसाम सरकारनिफ्राय 2 रां बावजा जों मोननो हाबाय। बे रां बावजाजों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारिनि दैदेननायाव जों मा हाबाफारिफोर लानो नागिरदों बेयो इतिमধ্যে बेरखांदों। बेबो गासैबो जोंनि नैबे 28 गंजानि जिल्ला कमिटियाव थानाय बर'फोरनि ओनसोलाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बिनि बागै सेन्ट्रेल कमिटिया नैबे कनफारेन्सआव गोबाङै मोनसे सरसा खालामगोन सावरायगोन आरो जोङो गुवाहाटीयाव लाबोनाया बेनो जे आसाम सरकाराबो जोंनि काउन्सिला मा मावखो आसाम सरकाराबो सिदायै मिथिथों। बिथांमोना जुदि रां हरदों जोंनो ओंखायनो बिथांमोना मिथिथों। ओंखायनो जोङो बे कनफारेन्सखौ बोरैहाय मोजांनिफ्राय साबसिन खालामनो हायो साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो हायो बेखौ नाजानाय जादों। आरो बेवहाय गुवाहाटीयाव थानाय कामरुप मेट्र'आव थानाय बर' साउथ कामरुपनि खौसेथि बर' सुबुं आफाद, नलबारिनि खौसेथि बर' सुबुं आफाद, बेनिफ्राय कामरुप रुरेलनि खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे कामरुप गासै 5 जिल्लाजों खुंनो लानाय जानाय हाबाफारि बेवहाय गासिबो बिथिंनिफ्राय जोंनि रायजोफोरा गोरों गोराफ्रा जोंखौ मदद होदों। आसा खालामो जोङो कनफारेन्सनि डेटआ साननै दङ। मोजाङै मोजां जागोन। 5 अक्ट' जानुवारिनि गोदान बोसोरनिफ्राय जागायजेनगोन आरो बर'फोरनि मिथिङा बेनो गिबि जागोन बायदि नुबाय आङो सेन्ट्रेल कमिटिनि। ओंखायनो खोब मोजां जागोन। बेवहायनो जोंनि बानजाय आफादनि जानानै बयखौबो खेबसेबो खावलायबाय। लोगोसे गोदान बोसोराव 2023 मायथाइखौ खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि काउन्सिल
आरो बर' गौथुमनि बा जों बयबो मोनसे चेलेन्ज हिसाबै लानानै बेवहाय हाउ टु ट्रेन्सफर्म हाउ टु ट्रेन्सलेट दि निउ इयार 2023 in favor of Boro people, in favor of people living all over the state, inclusively जोङो बोरैहाय खामानि मावनो हायो, बोरैहाय ट्रेन्सलेट खालामनो हायो जोंनि मोजांनि थाखाय आफा आनान गसाइया निस्सय जोंनो गोहो बोलो होगोन, जोंनो लामा दिन्थिगोन।